बिदिबाथाय हा दङ दा दहाय जेरै जस दं बिदिनो थाबसिननांगोन हले जागोन दा एसे रिभाब होना हले रिभाब हले एसे हेलो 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 एसे बेसखौ होना हेलो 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 थिग हेलो आं बारा गोबाव खालामबाय थाला दे रायजोफोर दे होख्लायनोसैल' दे बाराद्राय दुइल' होलाबाय थाला बेवहाय लेद्रायबाय दे हेलो बिथांखौ जोंनि कुटुम्ब खान्थिनिफ्राय मोजां मोनगोन गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन आगैनो नोंथांजोआबो संनो गोरों बिहामजो नागिरबायो नोंथांजोआबो संनो गोरों बिहामजो नागिरबायो जोंखौ जाया I